अमा जायो बिराद अमा फेभरेट अमा लोगोफोर आलासि जानो थांबा अमा होखाबेनो अमाया फेभरेट बिनि थाखाय माने नोंथांमोना सानगोन मेकआप लानानै बिदि जादों होनना नाथाय आगोलबो बिदि खामोन आरो स्किना बेना ने आं नोंखौ मानोबा न देब देब खाम फुफ्लांबाय आङो हुगारबा आं नोंखौ इसेबां गैयाबा देब देब खाम एसे लेथ्रा मावजि बायदि आखिना दोनदों आंखौ माबायदि हा मुखासुखौ खालाय नङा सन प्रेक्टिस खालामनो थाङो हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय नै दिनै आंनि चेनेलनि थाखाय शुटिं खालामनो फैबाय बाम्बुला एपिसड 85 दाब्लि दङ बैथिंबो दङ सासे हनै गावजें दा शुटिं खालामगासिनो आरो बोथोरा दिनै जा मोजां लोगोफोर सान्दुं गैया आरो न बिराद मोजां बार फैगासिनो ओंखायनो शुटिं खालामना बिराद इन्टारेस्टिं नांदों जोङो स' दिनै शुटिं कमप्लिट खालामगोन मैया दाब्लिनिखौ खालामखांबाय आरो लोगोफोर नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनाव दाब्लिनि चेनेलाव अननानै नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ नामा लोगोफोर उदै सादों आंना मामि उदै सादों लोगोफोर नैया मायो बाम्बुला 86 95 86 85 लोगोफोर नैया 85 इयाव लिरखादों नामा 85 एपिसड शुटिं खालामगासिनो बोरमा दङ मा जायो आब'ना फाथिनो मोजां अनु आंखौ खोबोनोमला मानो गाज्रि जाखो हा मानो गाज्रि जाखो जा गोथावखा बिथाया मानि आंनि मेथाइखौ जादों मा मेथाइखौ दांलाय हाय मुख खादो बियो मा खादो बियो नायदो दाब्लियाव हनै जा गिदिर गिलासाव लोंखायो मालाय दैखौबो लोगोफोर बिदि गिलास गिदिर गिदिराव दैखौ 1 लिटार के लोंबाय था होमबानो आं बायदि बडि जागोन मिथिबाय आंखायनो बडि जादों नै उदैया बायदि जाथारबाय गिदिर जाथारबाय जा मोदोम ओंखारबाय जाबायहाय लोगोफोर कमेन्ट्सफोरावबो हरगासिनो आब' दाब्लिया मोदोम ओंखारजोबबाय आं दै मोदोम ओंखारसोदों लोगोफोर मा बुंनो गिस्टिका खारबाय आंनि दानिया नङा अमा जायो बिराद अमा फेभरेट अमा लोगोफोर आलासि जानो थांबा अमा होखाबेनो अमाया फेभरेट बिनि थाखाय जि गोथाव मोनखायो आं अमा जानो अमा जायै नायदो अमा मेजेमफोरा हाबजोबखाबाय मेजेमखौ मोजां मोनो नामा मेजेम दाब्लानि मेजेम फेभरेट मालाय हनै गावजोंनिया बाइसेप्स ओंखारलायदों मालाय हनै गिदिरनो बडि ओंखारलायदों मालाय लोगोफोर जोंना नैया गावजोंना जा पिम्पल जादों लोगोफोर माने पिम्पलबो नङा आरो जेनेबा ब्लेक एकदम स्पट जादों पिम्पल्सखौनो नुवा माने नायदो मा जादोंथाय लोगोफोर मालाबा खारगोनथाय लोगोफोर खोन्थाहरलाय सोरबा मिथिगौबा स्किना अइलि बेना बिराद अइलिथार पिम्पलबो गैबावासो ओमफ्राय बिदिनो नायलाय पिम्पलबो गैद्राया मा जादों मोनथिया लोगोफोर माने नोंथांमोना सानगोन मेकआप लानानै बिदि जादों होनना नाथाय आगोलबो बिदि खामोन आरो स्किना बेना ने ओंखायनो माने गाबबाय थायो बे स्किनखौ लानानै लोगोफोर दुखु जायोनो बिराद दुखु दङ आंहा भगवान खोन्थाहर दाब्लि टिप्स होना माबा मोनसे गावजोंनो सैमा खिलाबा हामगोन नामा नङा मोजांसो मोनगोन आङो आरो नैफोरो माबाजों बै जोमैजों आखिजाबाथाय बिराद मोजां मोनो भगवान माबायदि दाब्लिया टिप्सबो होआ हा Tiada yang sama domain lagi pun. Masih badau deh लोगोफोर दाब्लिया आंखौ बादाव होबाय जा गाज्रिखा थिग बरिया आङो बिदि खालामबाय थादोंमोन आरो जा गोसा बादाव होदों जा गाज्रि शुटिं खालामनायाव जा गोसो होना आं शुटिं खालामदोंमोन माने सिनाव हाबदोंमोन आरो केरेक्टाराव हाबदोंमोन जा गोसा बादाव होखादों
लोगोफोर नोंथांमोना दाब्लिखौ नायनो नामा बाम्बुलाया माने आखिना गालांदों दाब्लिखौ नायदों दाब्लि मोजां नुदों दा बिराद मोजां नुदों किती चंदर नों संथां थिनाया बिदिसो मोसाबाय थादों नोङो हर मबाइला माशाल्लाह लाबोन गायदिनो ना आंखौ मा आखिसो नुदोंखौ बियो गथ'आ लाबोन लाजा हमगा पापा जाबाय लोगोफोरनिया खाना दोनबाय आंखौ आखाइखौ नों हगारना सं आबा सोना आं नोंखौ मानोबा न' देब खाम बुफ्लांबाय आङो हगारबा सोना आं नोंखौ इसेबां बुइनायाबा देब खाम आंनि फिसालाया नै बुजाला गोलोमबाय नों अननानै बिनि गोलोमदैखौ हुगारा होदों आरो ना लोगोफोर जाबाय दे बिमानि अननाय नागिरोथ' आद्रायो ओंखायनो बिमाजों लोगोफोर आखाइया साजोब्बाय आंना आखाइ सानाय मिथिया नों बिमाखौ इदि आखिना दोनदोंना नोङो आलौजोब्बाय लेथ्रा नायलाय मा खालामदों लोगोफोर एसे लेथ्रा मावजि बायदि आखिना दोनदों आंखौ माबायदि माबा बेयो आंनि मेथाइखौ जाजोबदों ना इयो मेथाइखौ जाना दोनदों दे दोनदो था नों बेयावनो रानथारा था ओंखाम संखाम होआ आं नोंनो लोगोफोरनिया गावजोंनि लुक्सआ दिनैना नायलाय ड्रेसआ बारा जा मोजां या गरम खानायखौ लाबानो गरम नांखाङो आं दे बिउटिफुल नुदों फमेमोदा सावदारबोदा भिडिअ बानायबाय थायो बेथोरा खोब मोजां मोननाय बायदि मोनदों बे हा फमेमोदा नांबाय थानाङा साला माथाथ' फैसानो बिया ini ada nilai थां थांदो जोङो नै बानला दोगोन आङो बानला दोगोन मा हेन्दावै बियो हा फमेमोदा नै यांखौ नै दिपसिम होगोन आङो आइदे आं खोथा बुंदों नोङो बानला दोगोन आइदे नोङो साला बे आइरा एसे लांनो हालिया आङो मा गामसा गानना फैदों स्कुलावनो हा बिदि गानना फैयो सोरबा आं ड्रेस होखादों माथो इउनिफर्म हा मा जागोन गथ'फोरजों मा खालामो इउनिफर्मखौ नोंसोरो बोरै आरो बाबुला मोना मानो फैयाखै फैया बाम्बुलाया मानो फैया उदै गाज्रि जादोंनो हजानो थांदों स्कुलाव फैनो गाना हरसो जाबथिबाय थादों बिसोरो थ' नोंखौ फरायगोन हारसिं बाबो फै बे गङाव हमगोन आं फै बावै स' लोगोफोर जोंना फाइनेलि शुटिं कमप्लिट जाबाय दिनै जोंना एसे लेट जाबाय आरो शुटिंआ जोबनाया बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोर दा जानोसै ओंखामखौ जोङो बिनि उनाव गावजोंखौ आरो दोननो थांनांगोन आङो लोगोफोर मिथिदों ना खामानियानो जोबा आंना दिनै जोब्बाय दा न'आव थांनोसै दा आङो दोनलांनांसिगोन हरथाम जाफैबाय हरथाम ना हरथाम सानथाम जाफैबाय लोगोफोर फार्स्ट खालिथ' जेनेबा शुटिं खालामनो हायाखै अखानि थाखाय स' बिनि थाखाय एसे लेट जाबाय आरो ना लोगोफोर बाय बाय दाब्लि बाय